खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। डिब्रुगड़ बिरखं गाथोनखौ डक्टर भुपेन हाजरिका बिरखं गाथोन मुं दोननाय जासिगोन। एनडिए नि सानै बिजाथिया रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन होबाय। बाक्सानिफ्राय गोमानाय साब्रै गथ'साखौ गुवाहाटीनिफ्राय बोखांबाय। छत्तीसगढ़आव नक्सालिनि गाग्लोबनायाव सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा, सानै जवान जोखोम। गसाइगावआव हानजायारि जिनाहारि, साथाम दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। 10 लाख रां घुस लानानै उरिष्यायाव सासे आईएएस अफिसार हमजादों। काछाराव गेस सिलिन्डारनिफ्राय कौटि रांनि ड्राग्स हमदों। मेघालयआव बुथारनाय जाथायाव सोमोन्दो गोनां बिसिजों लोगोसे साब्रै दायनिगिरिखौ शिलंआव लांबाय। बोथोरनि गोब्राब दुंखावनायनि थाखाय फरायसालिनि समफारिखौ सोलायबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम आयेन आफादनि मोनसे जर'खा जथुमाव सावरायनायनि गेजेरजों रावनिबो अजद गैयाजासेनो खर'सा आसामनि मोहनबारियाव थानाय डिब्रुगड़ बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गोदानै डक्टर भुपेन हाजरिका बिरखं गाथोन मुङै गाबज्रिनो एबा मख'नो थांखि आजावबाय। भारत रत्न डक्टर भुपेन हाजरिकानि मुंखौ अरायजोर खालामनो एबा बयनोबो मिथिहोनो थाखाय बे गोनांथार थांखि लानाय जादों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बेनि अनगायैबो तेजपुर बिरखं गाथोनखौबो ज्योति विष्णु बिरखं गाथोन मुङै दोननाय जागोन होननानै फोरमायबावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। ज्योति प्रसाद आगरवाला आरो कलागुरु विष्णु राभा मोननि मुंखौ अरायजोर लाखिनानै बिसोर गेदेमाखौ मान होनो थाखाय बिनि सोमोन्दै आसाम सोरखारा खामानि मावनो लादों होननानै मिथिहोबावदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। आसामनि मोननै रायजो सभा मासियाव फैगौ 19 जुन खालि बिसायख'थि खुंगोन। बेनि थाखाय नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स सुंद'यै एनडिए नि सानै बिजाथिया समबारखालि नमिनेशन होयो। सिगाङावनो थांखि लानाय बायदियै खुंग्रा हान्जा बिजेपि आरो एजेपिआ सासे बिजाथिनि नमिनेशनखौ गथायो। बिजेपिनि दैदेननायाव बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएलजों दाजानाय मित्रजोंटआ आसामनि मोननै रायजो सभा मासिनि बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन गथायो। बिजेपिनिफ्राय रायजो सभानि सेथि मासिनि थाखाय नमिनेशन गथायो कनक पुरकायस्थ आरो एजेपिनिफ्राय नमिनेशन गथायो रायजो सभानि सिटिं एमपि बीरेन्द्र प्रसाद बैश्यआ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मिरुनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया, असम गण परिषदनि आफादगिरि आरो मन्थ्रि अतुल बरा, मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरो मित्रजोंटनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायाव एनडिए नि सानै बिजाथिया समबारखालि नमिनेशन गथायो। बाक्सा जिल्लानिफ्राय गोमानाय साब्रै गथ'साफोरखौ बोखांनो हाबाय। समबारखालि हर गेजेराव गुवाहाटी नोगोरमानि खानापारानिफ्राय बोखांनो हायो बाक्सानि साब्रै गथ'साखौ। गुवाहाटी पुलिसा बोखांदों साब्रै गथ'फोरखौ। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि जालानि बै साब्रै गथ'साफोरा गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव दंमोन। मोनसे सोंखारिजाथाव नेटवार्कजों लोब्बा दंमोन आरो रावनोबो खिन्थायालासे सोर गुवाहाटी नोगोरमायाव थांदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बेनि उनावनो बै साब्रै गथ'साया माखासे समनि थाखाय गोमानानै दंमोन। नाथाय नोगोरमा पुलिसा बै साब्रै गथ'साखौ रैखाथियै बोखांनो हायो। बबेखानि बाक्सा जिल्लानि बै साब्रै गथ'साया गोमानायजों लोब्बा थानाय गासैबो थासारिखौ मिन्थिनो आरो बे जाथाया लांखारनाय एबा आयेन बेरेखा नेटवार्कजों लोब्बा दंना गैया बेनि सायाव पुलिस बिफाना नायबिजिरनो जागायदों। छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव नक्सालिफोरा आईईडीजों गाग्लोबनायाव एडिशनेल सुपारिनटेन्डेन्ट रेंकनि सासे पुलिस अफिसारनि जिउ खहा जादों। लोगोसे सानै पुलिस जवानफोरा गोब्राबै जोखोम जादों। मुंख्लं जानाय पुलिस अफिसारनि मुंखौ आकाश राव गिरेफनजे होनानै सिनायथि होदों। 2013 मायथाइनि छत्तीसगढ़ रायजोआरि पुलिस कमिसन बेच एएसपी आकाश राव गिरेफनजेनि रुंसारि जानायाव छत्तीसगढ़नि गिबि मन्थ्रि विष्णु देव साय आरो डेपुटि चीफ मिनिस्टार विजय शर्मा मोनहा दुखु मोननाय फोरमायदों।
मख'नो गोनांदि आथिखालाव छत्तीसगढ़नि आयेनारि थासारिया मोजां नङा। मानो होनोब्ला नक्सालिनि गोहोमा गोबाङैनो दङ छत्तीसगढ़ रायजोआव। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सासे उन्दै हिन्जावसाखौ साथाम बिदा फंबाय लम्पटआ हानजायारि जिनाहारि खालामदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बे जाथाया 7 जुन बुधबारखालि फुंनि समाव जादोंमोन। आसाम बंग सिमायाव थानाय सिमलटापु चन्द्रपुराव जायो बे जाथाया। हिन्जावसाखौ जिनाहारि खालामखांनानै हुस गैयै हालोदाव गावसोरनि गामियाव गारना खारलांदों। उनाव गामिनि सुबुंफोरा हिन्जावसाखौ बोखांनो हादोंमोन। हिन्जावसानि बिमाया दिनै गसाइगाव पुलिस थानायाव एफआइआर होयो आरो बेनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ साथाम दायनिगिरि फारियै जाकिर हुसेन 19 बोसोर, आलम आली 19 बोसोर आरो आमिर हुसेन 18 बोसोरखौ खायो। 2021 बेचनि आईएएस अफिसार धीमान साकमा 36 बोसोरखौ नोगोद 10 लाख रां घुस लानायनि दायाव एरेस्ट खालामदों उरिष्या पुलिसनि भिजिलेन्सआ। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि ओनसोल एबा बेन्दोंआव थानाय मोनसे अन्थाइ बुख्रेबग्रा क्रेसार मेसिननि बिगोमा सासे फालांगिरिनिफ्राय नोगोद 10 लाख रां घुस जादोंमोन आईएएस अफिसार धीमान साकमाया। लोगोसे पुलिसआ मिथिहोबावदों दि जेब्ला पुलिसनि भिजिलेन्सआ धीमान साकमानि न'आव रबिबारखालि सिग्रोमहैबावो अब्ला नोगोद 47 लाख रां मोननो हाबावदों। सनिबारखालि भिजिलेन्सआ क्रेसार मेसिन फालांगिरिनिफ्राय 20 लाख रां घुस बिनायनि मोनसे अजद होदोंमोन भिजिलेन्सनि सेराव। ड्राग्सनि हेंथायै काछार पुलिसनि जाफुंसार अपारेशन। काछार जिल्लायाव गुबुन गुबुन 2 जायगायाव एन्टि ड्राग्स अपारेशन खालामनानै गोबांथार बिबांनि ड्राग्स हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला सिलचरनि बेथुकान्दी आरो सिलचर आइजल फोनांजाबनाय लामायाव सिग्रोमनानै 1,50,000 जाबा टेब्लेट जब्द खालामनो हादों पुलिस बिफाना। जाबा टेब्लेटफोरखौ संग्रा गेसनि गंथाम खालि सिलिन्डार सिंनिफ्राय बोखांनो हायो। जब्द खालामनो हानाय निसा गोनां जाबा टेब्लेटफोरनि हाथाइनि बेसेनाव खमैबो 45 कौटि रां जागोन होननानै पुलिस बिफाना आन्दाज खालामनाय जादों। बबेखानि कौटि रांनि जाबा टेब्लेटजों लोगोसे पुलिसआ 4 सुबुंखौ हमनो हायो आरो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बिसोरखौ सिलचर पुलिस थानायाव जेरा खालामनाय जादोंमोन। गेस सिलिन्डार लाबोनाय गारिखौबो जब्द खालामनाय जायो। मख'नो गोनांदि खमैबो 45 कौटि रांनि निसा गोनां मुवा बेसाद जब्द खालामनो हानायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडियानि गेजेरजों काछार पुलिसखौ साबायखर होयो। राजा रखबंशीखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथायजों सोमोन्दो गोनां 4 दायनिगिरिफोरखौ नायबिजिरफिननायनि थाखाय शिलंआव लांगोन होननानै इन्दरनि उफेरा डिपुटि पुलिस कमिशनार राजेश दान्तिया बुंदों। मिथिनो हानाय बायदिब्ला ट्रेन्जिट रिमान्ड बिखान्थिया आबुं जानायनि उनाव सनम रखबंशी, आकाश राजपुत, विशाल सिंह चौहान आरो राज सिंह कुशवाहामोनखौ पुलिसआ शिलंसिम लाङो। दायनिगिरिफोरखौ हमनो मोननायनि उनाव शिलं पुलिसआ सिगांनिफ्रायनो बिसोरखौ साजा होबोगासिनो दङमोन आरो 3 दायनिगिरिखौ हमनो मोनग्रोनानै ट्रेन्जिट रिमान्ड खालामनायनि अखानायैनो 4थि दायनिगिरिखौ खानो हानानै बिसोरखौ शिलं पुलिसआ जथायै दैथायहरनाय जागोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बबेखानि राजानि बिसि सनम आरो राज सिंह कुशवाहामोनखौ बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि होननानै पुलिसआ मख'दों। जाथायनि उनाव राजानि गोथै सहखौ पस्ट मर्टेम खालामनायाव राजानि खर'आव 2 गोब्राब जोखोमखौ नुनो मोन्दोंमोन। बोथोरनि गोब्राब दुंखावनायनि गेजेरावनो रायजोनि लाख लाख फरायसा, फोरोंगिरि आरो दिथागिरिफोरनि थाखाय गेदेर खौरां। बोथोरनि थासारिखौ नायनानै फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोदान एसअपि फोसावनाय जादों। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावनायनि उनावनो गोदान एसअपि फोसावदों। गाबोननिफ्राय गोहोम खोख्लैनाय बायदियै फोसावनाय जादों बे एसअपिखौ। आथिखालाव बोथोरनि दुंखावनायखौ नोजोर होनानै फरायसालिनि समफारिखौ सोलायनो बिथोन होनाय जादों। मख'नो गोनांदि बोथोरनि दुंखावनायनि थाखाय गाबोननिफ्राय फरायसालिनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायगोन। रायजोनि गासैबो सोरखारि बेसरकारि फरायसालिया बे बिथोनखौ मानिनानै सोलिनो नांगोन। एसअपि बायदियै गाबोननिफ्राय गुदि फरायसालिनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय
11:30 रिंगासिम सोलिगोन। बेबादिनो गेजेर फरायसालिनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम आरो गोजौ फरायसालि आरो ओइचएस थाखोनि फरायसाफोरनि थाखो खथाया फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै सानजौफुनि 12:30 रिंगासिम सोलिगोन। उननि समाव गोदानै बिथोन फोसावफिनागौमानि बे बिथोना बहाल थागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि गाबोननिफ्राय गोदान बिथोन बायदियै रायजोनि गासैबो फरायसालियाव फराफारि जागायगोन। फुंनि 7:30 रिंगानि सिगांनो गासैबो फरायसाफोर आरो फोरोंगिरिफोरा फरायसालियाव सौहैनो नांगोन। फरायसाफोरखौ थि समाव फरायसालियाव सौहैनो बिमा-बिफा आरो दिथागिरिफोराबो बिबान रुजुननांगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।